जासाबबाय जि एसे गोखा गोखै मोनदों बेखौनो संना होनोसै आं मोसौफोरा माथो बुदरलायगासिनो दङलै थुखैजानो मोनिनि मादै नोंसालाय मोसौ थुखैहैया नामा माथो बुंबावनो बे फिसा हौवा सासेखौलाय उन्दुनानैनो सिखारनो रोंला फोजाबाय थानोबो हाला आङो दहायबो खेबसे फोजाखांबाय आं गैया उन्दुगासिनोसो अमा राजा फैदा मोसौ थुखैनोसै अमा राजा मोसौ थुखैनांगौआ मा उन्दुबाय थाखो अमा राजा सिखारदो नामा मा मोजाङैबो उन्दुनो होआब्रा दासो सिगां नुफुबाय थादोंमोन बेफोरबो गाख्रबलाबाय थायोलै उन्दुनानै मोनजाबाय थानायखाय सामफ्रामबो उन्दुबाय थानो लुगैयो नामा थां मोसौ थुखै थां मोसौफोरखौनो थुखैयो नामालै दा थुखैबाबो जायो बिसोरखौ मोजांसो बुंदों गोदो गोदायनिफ्राय सोलिबोबाय थानाय आबै आबौनिफ्राय सोलिबाय थानाय नेमखान्थिफोरखौ नोङो सेफायनो सानदों अमा राजा बेफोरबायदि साफा सानै बुंदावबा देनां नोंनि फिसा फिसौआबो बुंथोंसै हामबाय दा बर'नि नेमखान्थिया गोमोरलांबाय होनबा अब्ला मोजां मोनथारसिगोन आरो नों बर' हारिमुनि नेमखान्थि लाखिनांगौ आंनि आखायावल' दं नामा ब्रा फाग्ला गथ' नोंबो बिदि बुङोब्ला बैसासेयाबो बिदि बुङोब्ला अब्लालाय सोर लाखिगोन बर' हारिनि नेमखान्थिखौ हा बेबो बैसासेया मावथों बैबो बैसासेया मावथों होननानै बिदि सोनारलायबाय थायोब्लालाय अब्ला खामानियानो जाफुंनाय नङा माथो थां मोसौ थुखै थां नोंफोरबायदि मानसियानो बेबायदि बुङोबा नोंनि फिसा फिसौफोरालाय मा होनगोन देनां हा बिदिबालाय रावबो मावालासिनो दाब्रा बर' हारिनि नेमखान्थिफोरा सोब गोमोरबाय माथो जाबायलै जाबाय खोमा आलौजोब्बाय लांगौ मोसौखौ लांगौ आं मोसौफोर बिराद बुदां बुदां जालायना दं माथोलै थाव नोंसिनि थाखाय रायजानांबाय आंहा अमा राजा मोसौखौलाय मानो रायदों हा बाथार आंनि मोसौखौ रायनांगौबा बेजोंसो हाल एवो बेजोंसो ओंखाम मोनजायो बेजोंसो गाइखेर जायो आरो नों मोसौखौ रायदों अमा राजा दे अननोसै आं र' मोसौफोर नोंसोरखौ लामायावसो दामलांगोन आं मादै नोंसाना 100था जाबायना मैगङा हाय मोननायालाय मोनदोंमोन नोंहालाय मोनबेसे मोनखो नै माना मुनिल' मोनदोंहाय हनै जोंहानाव बारियाव दं खाहैबानो जाबाय जागोन दे गोसोखौ मोजां मोनलायथारोहाय बेफोरबायदि नुयोब्ला बर' हारिनि नेमफोरखौ फालिबाय थायोब्ला दाथ' हनै गोदान मुगा फैनायजों गासैबो सोलाय सोल'सो जानो हमदोंसै दाउ जा फान्थाव जा बोसोरै बोसोरै बारायबाय था बारायनोबो नागिरदों माथो बेदांदां उदैया ब्रा नोंसाना दामब्राया बारा थिग नङालै गावसानि मोसौ गायनि आखलानो थिग नङा जोंहानि मोसौ दामब्रायासो दाय जाहैलायबाय नोंसाना मोसौआ बारा जाखाया जोंहानि मोसौजोंनो हायो नामा ब्रा बिराद अनसुला दके अननानैनो जोंहानि मोसौ गायखौ बोरै मैदेर फिसा बायदि गब्ल' ब्ल' खालामना दोनखो अमा राजानि रावबाथाय आरो मा होनबावनो साला फाग्लिफोरसो माथो ओमफ्राय मा लांनो फैदों नोंसोरलाय दैमायावलाय ना खिथाव सुनाव फैदों खिबा खिनानै नै बिनाबाथाय मा होनो खर' गाज्रिया अमा राजा दावदै गला दिनै मोसौ थुखैनायनि दिनाव गोखा गोखै जायो बेखौ मिन्थिया नामा नोङो बेखौनो नागिरनो फैदों आरोहाय जोंहा अमा राजा आंबो नोंसानि न'आव मैगं खानो थांदोंमोन गोखा गोखै नाथाय गैला बारियाव नोंसाया खाजोब्बाय लाजियासै नों सोमस्रि जोंहा न'आव थांनो हा बैसागु बोथोरनि फावै थांफ्लाबाय आरोहाय आइ बिखुनजोखौ नायनो सोमस्रि सानथिं बाथिं जौ लोंबाय नामाब्रा नोंलाय ओइ अमा राजा बैसागु बोथोरा जोबग्रोथोंसै बैसागु जोबब्लानो आं नोंनाव खारसननोसै थिं थाका थाका थिं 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 थाका थाका थिं मानसिफ्रालाय माबायदि जाजोबखोलै बेखौनो बुङो बैसागु बोथोरनि मोदोमाव बार नांनाय ओमफ्राय मोसौ थुखैनाया जाबाय नोंसोरना थुखैखांबाय दसे रेस्ट लाथ'दों जाबायना जायाखैब्रा मोसौ थुखैनायफोरालाय नोंसोरनालाय ओइ लथा लालायनानै बहालाय मानसियालाय खिनो फैदोंमोनलां खिनो आयौ लाजिथाराबो आं लाजियालै खिनो ओंखारबा खिखायो आंहा मा नोंसोरलाय खिया नामा सिख्ला मानसिफोरा खियालै बिसोरो जिगाब मुथाजों बिसोरो मुथेनासो लायो गुदुंफोरखौ नङा माथो अब्लालाय मा घन्टाखौ लाजिनाय होनो खिनाय हासुनाय खोब लाजिनाय गासै गावसोर खिफेरा बायदि थै सानग्रा खियानो खि हाफिफोरा राजा नोंनाबाथाय मानो इसिबां असुदा लाजिया लाजिया लाजिथारा सिख्ला मानसिफ्रा दानिया लाजिथारा थिं थिक थिक थिं है थिं थिक थिक थिं जाथारा एसेबो जाथारा अमा राजानि आखलबा मालायनि दायखौल' नुयो गावनि दायखौबा नुवा लाजिथारा बेलाय गन्थंआनो गैखायाबा हंले गन्थं लाना आंखौल' दाबुंबाय था सना नङाब्ला बुरैना थानांगोन बेखौ हले मिथिखा थिं थाका थिका थिं ओइ थिं थाका थाका थिं जाबाय खिथु सुनांसिगौ आंहा माबार थांदो
स' रायजो राजा नायगिरि नोंथांमोन बैसागुनि गोजोन हामलायनाय गाहाम हामलायनाय खुसि हामलायनाय गासैखौबो नोंथांमोननिसिम जासिहरबाय आसा खालामो देग्लायनि बैसागुखौ नोंथांमोना गाजा गोमजायै एकदमबारे सिथ्लायाव हाद्रि गुफुंलायनाय मोसागोन स' दिनैनि एपिसोडखौ जों एसेयावनो फोजोबबाय नेक्स्ट एपिसोडआव थाबैनो लोगो मोनफिनगोन खुलुमबाय गोजोन्थों